लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन दिनै पीएम मोदीनि फिट इंडिया मुभमेन्टनि सोमोन्दै बाहाय डिटेल्स नुनो मोननाय जागोन जाय नोंथांमोना टीवीआव नायदोंमोन अदेबानि दहाय फुंनि 10 बाजिनिफ्राय थागथियारि जानानै 11 बाजिसिमहालागै बे प्रग्रामा जादोंमोन। बे प्रग्रामखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ बयबो नुदोंमोन। दा बे प्रग्रामल' नङा नाथाय जोंनि नेक्स्ट जायफोर नोंथांमोना एग्जाम जिरायगोन एग्जाम जिरायनायाव बेयो जोबोद इम्पोर्टेन्ट कुइसन जागोन बेनिफ्राय बे मोनसे पार्ट जागोन। दा बे हिसाबै बाहाय मोननैसो नोंथांमोना आं लाबोना होफैनो आखायाव लानाय जादों। बेयाव नुनो मोनदों प्रग्रामा जादोंमोन फिट इन्डिया केम्पेइनमोन। फिट इन्डिया केम्पेइनाव बिथांमोना बेखौ फिट इन्डिया मुभमेन्टबो बुंनाय जादों। बेयो जाहैबाय जोंनि प्राइम मिनिस्टारजोंनो दैदेनजादोंमोन अर्थात नरेन्द्र मोदी बिथांजोंनो दैदेनजादोंमोन। बेनिफ्राय बिनि बेयो माब्ला अबजार्भ खालामजादोंमोन बेखौ जोङो सोंजानो हागौ। हठात अब्ला जोंनि एन्सार हिसाबै जोंनि दिनैनि दिन 29 आगस्टखौनो जों गोसोआव लानांगोन। 29 आगस्टखौनो बे हिसाबै 29 आगस्ट 2019। अब्ला लोगोफोर बेबादि गोबां नोंथांमोननि थाखाय गोदान चेनेल निउस आरो माखासे आपडेट नोंथांमोननि थाखाय लाबोयो। बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल फैबारखौ थुनानै होब्लानो जाबाय। आरो डिसक्रिपसनाव हाबलां नायलां खनसे नोंथांमोना माबा मोनसे मोनदेरनो हागौ। प्राइम मिनिस्टारनि जेनेखौ जा जों बुंगासिनो दं जायखौ सावरायगासिनो दं बिनि भेन्यू एबा जायगाया बबेयाव जादोंमोन बेखौ सोंगोन। बेयो मस्ट कमन जानो हागौ इन्दिरा गान्धी स्टेडियाम। बेयो निउ दिल्लीयाव जानाय इन्दिरा गान्धी स्टेडियामाव जादों। बेखौ जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय बिथाङा बुंबावदों प्राइम मिनिस्टारनि बुंनायनिफ्राय माखासे जोङो पइन्ट हिसाबै मोननो हादों। बिथाङा बुंदों माइन्ड इज हिट इफ बडि इज फिट। अर्थात बडिया फिट जायोबासो जोंनि माइन्डआबो हिट जागोन होनदों। बेनिखायनो जोङो बडि एबा देहाखौ गोख्रों लाखिग्रोनांगोन बेखौ बिथाङा बुंदों। दा बे स्लक एबा बाथ्रा खोन्दोबखौ बुंनानै सोर बुङा बेखौ सोंनो हागौ जोंनियाव, ओंखायनो बेखौ होनाय जादों। बेनिफ्राय आरो बिथाङा बुंबावदों बे फिट इन्डिया केम्पेइना खालि फिट इन्डिया केम्पेइनल' नङा, बे मोनसे मुभमेन्ट जादों होनदों आरो बे दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय होनदों। बे स्टार्ट जानाया जोंना जागायजेननायल' दिनैनिया, बेनिफ्राय आरो फारि फारि जाबाय थालांगोन होनदों बे मुभमेन्टआ। जिहेतु जोंनियाव 53%आनो फिट एबा जोंना फिजिकेलाव जोंना दुरबल दं भारतनि मानसिफ्रा। बे हिसाबै बिथाङा बुंदों फिट इन्डिया इज नट ए केम्पेइन बाट ए मुभमेन्ट। बिथाङा बेखौबो बुंबावदों नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टार। दा सोंनो हागौ सोर प्राइम मिनिस्टारनि समनियाव जोंनाव फिट इन्डिया मुभमेन्ट जागायजेनदोंमोन बेखौ जोंनाव नेक्स्ट जेनेरेसनाव जोंनाव सोंजानो हागौ। अब्ला जोंना पीएम नरेन्द्र मोदी बिथांखौनो जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय मोनसे सोंनाया जोबोद गोनांथार जानानै दं। बेनिफ्राय फिट इन्डिया मुभमेन्ट बेयो प्राइम मिनिस्टारनि जादों, नाथाय फिट इन्डिया मुभमेन्टनि जों जानाखि बानायनाय एबा दिनैनि जेनाखि जों साननि खुंजानाय सान, बे साना जोंना दहाय 29 आगस्ट जों डेटखौ हिसाबै गोसोआव लादोंमोन। नाथाय बे डेटआ मोनसे नेसनेल डेजों जोंना सोमोन्दो दंफागासिनो दङ। दा बे हिसाबै बेखौ सोंनो हागौ। बे जाहैबाय नेसनेल स्पर्ट्स डे। जों नुगासिनो दं जेखौ नेसनेल स्पर्ट्स डे, बेजों लोगोसे बे थाफानो हागौ। ओंखायनो बेखौ जोङो गोसोआव लाथारनांगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आंनि पार्टनिफ्राय वाटार नेचार पाब्लिकेसननिफ्राय दिनैनि फिट इन्डिया मुभमेन्टनि जानाखि नेक्स्ट कुइसन जाथावथाव बेफोरो दिनैनि बेखिनियावनो जोब्बाय। दासिम सोरबाफोर चेनेल साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो। दिनैनि थाखाय एसेनोसै, गुड नाइट।